हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननैसो आपडेट होनो सानदों। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बे आपडेट भिडिअनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन नोंथांमोन गोबांथार मिथि नार्जारी बिथांनि फलोवार्सफोर नोंथांमोना जे मोनसे समनिफ्रायनो बिथां मिथि नार्जारीनि गोदान भिडिअ नायनो लुबैनानै दंमोन जानांगौ आरो नोंथांमोना बेखौबो साननानै दंमोन जानांगौ जे बिथाङा माबे मोनसे महरजों ससियेल मिडियायाव ओंखारगोन होननानै। स' लोगोफोर, दाखालि बावैसो बिथां मिथि नार्जारीया गोबाव समनि उनाव गावसोरनिनो फैनो गोनां बिथां मुंदांखा प्रडिउसार, डाइरेक्टर आरो फावखुंग्रि बिथां रजनी बसुमतारी मेम बिथांनि गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुननि गिबि स्क्रिनिंआव थांदोंमोन आरो बेवहाय बिथाङा रिल्स भिडिअबो बानायदों आरो बे रिल्स बानायनायनि गेजेरजोंनो सिगां जेरैमोन दायो बिदिनो ओंखारफिननाय जाहैबाय आरोना। मिथि नार्जारीखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन बयबो बिथांनि चेनेलाव थाबैनो ब्लग भिडिअखौबो नुनो मोनफिनसिगोन। लोगोसेनो बिथांमोना बयखौबो बिथांमोननि फैनो गोनां गराय फाख्रि सावथुनखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। आसा खालामो बिथांमोननि गराय फाख्रि मुंनि आबुं बर' सावथुनखौ बयबो अनसायगोन होननानै। स' लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि जोबोर मोजां गोदानै बानायनाय मोनसे सुंद' बर' सावथुननि सायाव। सोरजों थाबायलांब्ला बिखा आंनि गुलुब मावदों, गिदिंना नाहरफिननो गोसो जालायलायदों। बाबाया आंखौ हिन्जाव लाबोनो फैयोमोन, नोंलाय आंजों फैगोन ना फैया? मानो थाङा जानो, दानो लांफाखादो। नाङा दिनै नाङा र', बाबाया गाबोनसो लांनो होदों। जाय बे सुंद' सावथुनखौ नायोब्ला नोंथांमोनाबो निस्सय जोबोर मोजां मोनगोन, मानोना मोनसे समाव बिथांमोना जोबोर एक्सननि शर्ट भिडिअफोर बानायोमोन आरोना। बेनि उनाव गोबां जाहोननि थाखाय बिथांमोना द्रप दोनथ'नाय जादोंमोन आरो दायो गोदानै ओंखारफिनबाय। बे सुंद' सावथुननि मुङानो जादों लोगोफोर नुजेन्नायावनो लाभ। बे नुजेन्नायावनो लाभ मुंनि सुंद' सावथुनखौ नोंथांमोना इउथ बयस मुंनि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन, नङाब्लाबो बे सावथुननि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनबाय, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बिथांमोननि गोदान चेनेलखौबो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबोदो, जाहाथे बिथांमोना बिदिनो मोजां मोजां भिडिअ बानायनानै दावगालांनो हायो। बिथांमोननि बे इउथ बयस मुंनि चेनेलाव नोंथांमोना थांनानै गोबां रोखोमनि मोजां मोजां भिडिअसफोर नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट खालामहैगोन होननानै। स' बेजों लोगोसेनो दिनैनि बे मोननै आपडेट भिडिअनि सोमोन्दै भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।